सा 1729 बारग' एनडिएफबिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। বিপিএফৰ ইতিহাসত আজি নতুন এটা অধ্যায় আমি মানে লিপিবদ্ধ কৰিব পাৰিছো। কিয়নো আজি 1729 জন প্ৰাক্তন এনডিএফবি লিডাৰ আৰু সদস্যসকলে যিসকলে নেকি ইউপিপিএল দলটো জন্ম দিছিলে, যিসকলে নেকি ইউপিপিএল দলত থাকি পেলাই তেওঁলোকে চৰকাৰ গঠন কৰালৈকে সহায় কৰিছিলে, যিসকলে নেকি এনডিএফ মানে কি কয় ইউপিপিএল দলৰ চালিকা শক্তি আছিলে, যিসকলে নেকি এনডিএফ মানে কি কয় ইউপিপিএল দলৰ শক্তি, এই শক্তিটো আজি আমাৰ বিপিএফ দলত ইউপিপিএল দল ত্যাগ কৰি পেলাই দলে বলে আহি যোগদান কৰাটো আমাৰ কাৰণে এটা ডাঙৰ শক্তি, এটা যোগ দিয়া। 2 नं दतमा आसाम विधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथिया देरहानाया रोखासै। আজি দাঁতিকে ক'ব খোজো যে আমি দতমা 2 নং দতমা সমষ্টি হিসাবে আমার প্রার্থী বা আমার ক্যান্ডিডেট বা এনডিএর সমর্থিত পার্টি আমার রবিরাম নার্জারি স্যারে যেখানে 100% নিশ্চিত হয়ে আছে। दतमा बियाबनि इएम प्रकाश बसुमतारिया गावनि बियाबनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै जयनिं जानाय हेफाजाबगिरिफोरखौ दुंब्रुदै बरायो। फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिखौ देरहासार खालामनो थाखाय दाब दाब गामिनि रायजो राजाफोरा साखाफारासै। नैनं दतमा आसाम विधानसभा बियाबनि बिजाथि रबिराम नार्जारिनि नुजाथिनायाव सेरफांगुरियाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों सा 1729 बारग' एनडिएफबिफोरा जयेन जायो। सरकार दा एक्जिस्टिं गभर्नमेन्ट दा जोंथ' उफाय गैया, दा जों 5 बोसोरथ' जोङो थाबोबायानो आरो नेक्स्ट 5 इयार्सआव जों जुदि थायोब्ला अब्ला जोङो मा खालामगोन उफाय गैया। जों ओंखायनो सरकारजों गोरोबदों। गावसोरनि सुफुंजायै जेंनाफोरखौ फैगौ समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारनि गेजेरजों जायखौ दुंब्रुदै बरायो बिजाथि रबिराम नार्जारि, इएम देरहासार बसुमतारि आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बैसागु बोथोरनि बारहुंखा बारनाय बादि इउपिपिएल, बिजेपि, बारग' एनडिएफबिफोरनि हेफाजाबगिरिफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव लोब लोब जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। जोंनि दिनैहाय बाव जयनिं प्रग्राम लानाया जों बाव सेरफांगुरियाव जों लादों। जोङो एक्सएनडिबि हिसाबै जोङो बेवहाय गैयाबाबो 1729 जन मानसिया जों बेवहाय जयनिं जाबाय आरो बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो रानिं गभर्नमेन्टखौ जोङो जेरैबाबो जों मोजां रोखोम हेल्प खालामनांगोन, मानो मावनाय दांनायाव जाहाथे जेबो प्रब्लेम जाया, बिनि थाखायनो जोङो गोथौ गोसोयै सिन्था खालामनानै जोङो हेल्प खालामनो बा जोङो जगदान जानानै जों बिसोरनाव जयेन जानानै जों खामानि मावफानो फैबाय। जोङो फैगौ समाव जों जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो एमएलए माने जायफोरनाखि बिजाथिफोर बिथांमोनखौ देरहाहोनायाव जोङो दाब दाब जायगानिफ्राय जों बाहाय जिहेतु दंखायो, जोङो थांनानै जोङो मोजां मावनानै हेल्प खालामनानै जों जेरैबाबो देरहाहोगोन।